बिपि पार्टिया ना लाइभखौ शेयार खालामजोब गासिबो যেহেতু যিটো ছোৱালী ভাল পাইছিল তেখেতে এই ভাল পোৱাৰ মাজতে কিবা এটা হৈছে তেওঁলোকৰ खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय गोदान बोसोरनि बेलासि समनि गोजोननाय साफ्रोमनोबो बावहरनाय जाबाय रायजोफोर दिनैनि बेलासि समावहाय आङो नैबेसोर भिडिअखौहाय लानानै फैनाय जादों गिबियाव नैबेनि भिडिअखौहाय नोंथांमोना खोनासंदो गाज्रि मोननो नाङा मानोना ससियेल मिडियायाव गोसारनाय लोगो लोगो बिथांमोना शेयार खालामनो थिननायखाय आंबो बेखौनो शेयार खालामनोसै होननानैहाय भिडिअ बानायनाय जादों दे रायजोफोर नैथियाव जोङो आरोबाव नैबे सासे बावैसो सिगां साननै सानथामसो सिगां बुथार जानाय सासे बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डफोरनि गेजेरावहाय जानाय जाथायनि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायगोन जोबनायाव रायजो राजाफोर सावथालफोरनिफ्राय सासे साइमन किस्कुखौहाय सुनायावहाय बायदिसिना बुंनानै बर' हारिखौहाय बदनाम खालामग्रा सासे लक्ष्मी हासदाया मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय गारमाया थरायदोंलै खिन्थु मिथिबाय रायजोफोर नायना ला बे मानसिया ओरैबायदि जहरा बियो लोगोफोर नायना ला नाम्बारखौ नायना ला नै बेनो हाग्रामानि पार्टिनो बेनो हाग्रामानि पार्टिया बिदि जायो हाग्रामानि पार्टिया नायदो नै हरनि 11ता जाबाय दा हरनि 12ता जानो थांगासिनो दं मिथिगौ बियो आंखौ हाग्रामानि पार्टि जानानै रायगासिनो दं नायना ला लाइभखौ शेयार खालामजोब बयबो हाग्रामानि पार्टिनि मानसिया आंखौ हरनि 12तासिम डिस्टार्ब खालामो नायदो लोगोफोर नाय हाग्रामानि पार्टिनो नों लेवरा नोङो इन्जिपिखौ बदनाम खालामनो नाङा मिथिगौ नोङो स्टपनि नोङो I don't talk English, okay? Wait, thala nang ko parang nang lodi ko. Nang lodi ba? Nay logo pernah nala. Embadi blackmail kamu. Hagramani parsia. BPF ni parsia bikin jawab dah. BPF ni parsia bina. Horni bar tasim disturb kalama nuda logo per. Angka. Nay berang ni hinjau pergi disturb kalama BPF parsia. Nay live ke share kalam jab gasiba. Angjung baisa BPF parsi ko minci mana gaban video mana kan jung kau na ne video mana kan gaban minci bai boy thala. Yes. Labai, yes. Soy lazia yang stop ni Bibai di boy thala ko lazia yang BPF. रायजोफोर नोंथांमोना खोनाबाय हयथ'ना दिनैनि समावहाय जोङो नुनो मोनबाय दे दिनै जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय ससियेल मिडिया गासै फेसबुक पेज इउट्युब चेनेल जेरावबो जोङो बिपिएफ पार्टिखौ सोंखारिनाय नुदों मानो मिथिगौना रायजोफोर बिपिएफ पार्टिनि रायजो सासन खालामनाया एकमात्र गावनि उदैनि थाखायल' आरो मोजां गाज्रि सायख'नानैहाय रायजो सालायनो रोङाखै बिनि थाखायनो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफखौ गोरोन्थि नुदों नोंथांमोना खोनाबाय दा दिनै मा बुंदों बिपिएफ पार्टिखौहाय आं लाजिनाय मोनदों मोजाङैनो सरकारखौ सलायोला आङो जेबो सोंखारिनाय नङामोन नाथाय बिथांमोननि सरकारा जे ओरैबायदि सरकार खुनु गुबुनफोरनि थाखाय साननाय सरकार नङा माब्रै जानो बिदिजोंलाय ना अब्ला नोंथांमोनाबो सिन्था खालामदों फैबाय थानाय एमएलए इलेक्सन आरो फैबाय थानाय इलेक्सनफ्रावहाय मा खालामनांगौ ना नैथियाव फैदो दानिया नै नोंथांमोना नायदो बेखौहाय बाक्सा जिल्लानि मोनसे माने गेरुवापारा सनापुर होननाय गामियावहाय माखासे सम सिगां सासे बयफ्रेन्डआनो बुथारदों होननानै जोङो खोनानो मोन्दोंमोन नाथाय जोङो क्लियारलि मिथियाखै बाथ्राया बयफ्रेन्डआ बुथारमारदोंमोन ना सोर बुथारमारदोंमोन नाथाय हिनजावसानि न' खाथियावनो बुथारना गारबोनाय जोङो नुनो मोन्दोंमोन दा बेफोरखौहाय लानानैनो पुलिस बिफाननि मानसिफ्रा नैबे जाय मानसि बे मानसिखौहाय नैबे सेंग्राखौहाय नागिरगासिनो दङमोन रायजोफोर दा नागिरनानै हमनायनि सिगांनो गावखौनो फोथैना लाबायसो होननानैहाय जोङो खोनानो मोन्दों खोनासंदो मा बुंदों बिबथैना सोर बिथाङा ঘটনাটো কি হৈছিল ঘটনাটো এনেকুৱা মই তাৰমানে দুটা অলপ কম আছিল 1-2 মিনিটমান কম আছিল এই সময়ত মোৰ পেচাব লাগি ফেলে মই তাৰমানে পেচাব কৰিব আহিম বুলি টৰ্চ মাৰি দিলোঁ কিন্তু এই বাৰান্দাত দক্ষিণৰ বাৰান্দাত তেখেতে তাৰমানে কি হৈ আছে ফৈৰা দি আছে কোন আছিল খাবলৈ হা কোন আছিল এই মিজিং বড়ো মোৰ ভতিজা ল'ৰা
তাৰপিছত আপুনি কি কৰিলে? তাৰপিছত মই পুনৰ কি কৰিলোঁ, মই তাৰমানে টৰ্চটো মাৰি ফেলে চাই মই পিছাই ফেলে আৰু পুনৰ তাৰমানে বিচনাত গ'লোঁ আৰু বহি থাকলোঁ আৰু সকলোকে মই ফোন কৰিলোঁ। ফোন কৰি ৰাইজৰ মানুহে আহি ফেলে এতিয়া ছাৰকো মাতলাক, চালে এতিয়া এইখিনি কামটো কৰি থৈছে। আৰক্ষী আহিছিল? আৰক্ষী আহিছিল। আমি একো গম পোৱা নাই, আমি বিচাৰ কৰিহে আছিলোঁ। আমি ৰাইজক লৈ পেলাই, যিহেতু মই তেখেতৰ কিবা খুৰা আছিল, তেওঁ আগতে কোনো দিনে দেখা নাই। দেখা পালেতো আমি কিবা এটা কৰিলোঁ হয়। এই ঘটনাটো আমাৰ ভাল পোৱাই, যিহেতু যিটো ছোৱালীক ভাল পাইছিল তেখেতে, এই ভাল পোৱাৰ মাজতে কিবা এটা হৈছে তেওঁলোকৰ। তেওঁ নিজে তাৰমানে হত্যা কৰিছে, নহ'লেতো এনেকৈ নহয়, নিজে হত্যা কৰিছে। बेनि बेलायावहाय गोथाङै थानाय साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर, मोजां मोनलायनाय सेंग्रा सिख्लाफोर, नोंथांमोननि सायावहाय आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। हिनजावखौ सानसे नङाब्लाबो सानसे सासेखौ मोनखागोनखा, नाथाय जाय सिख्लाखौहाय गोसो थोदों, जाय सेंग्राखौ गोसो थोदों, बेखौनो नांथारगौ, बे नङाब्ला आं थांनानै थाया होननायखौहाय माब्लाबाबो दासान। मानोना खाफालनि लिरनाय, मोनथिबाय दा? नोङो सासे सिख्लाखौहाय मोथो मोजां मोनोब्लाबो हयथ' नोङो मोनाबो जानो हागौ, फेलें जानो हागौ। बेनिखायनो नोंथाङा दासान जे बे सासे सिख्लानि अनगा आङो गुबुनजोंहाय मालाबाबो जुलि जाया, आङो बेखौनो नांथारगौ, बे नङाब्ला आं थैनानै थांगोन, बेबायदि माब्लाबाबो दासान। मानोना मानसिनि जिउआ ओरैबायदि समायना, ओरैबायदि रमायना, मानसिखौहाय इसोरा सोरजिदों आरो नोंनि बिमा बिफायाबो नोंनि सायावहाय माखासे आसा खालामनानैसो नोंखौहाय बे बुहुमावहाय सोरजिदों। नाथाय नोङो गावनि बिमा बिफानि इयुनखौ सानालासे गावनि हास्थायनायखौल' जुदि साननानैहाय बिसोरबायदि खालामोब्ला, अब्ला बे माब्लाबाबो गनायजाथाव नङा। थैनायनि उनावबो सान्थि गैया, जायया बुथारग्रा, आरो बुथारग्रा मानसिया थैनायनि अनगा थांनानै थानायनि जेबो बेहा हात गैया होननानैहाय आं साननो रोंजोब, मिथिबाय दा? मानोना बियो जुदि थांनानै थाबाय थायोब्ला, इसिबां नायगार मानसिखौ बुथारनो हादोंब्ला, अब्ला इयुनावबो बियो सोरखौबा बेबायदिनो खामानि मावखागौमोन। दा मोजांनिसो बाथ्रा होननानैबो साननांसिगोन जोङो, बेवहाय दुखु जानो गोनांथियानो गैया। गोरोन्थि मावखानानै गावनो थैनाय, बियो माबा मोनसे ओंथि थागोन नामा? निस्सय आंनि मथेब्ला थाया। नाथाय आङो बेबायदि मानसिखौहाय मोजांसो मोनो, थैदों हामदोंसो होननानै आं साननो रायजोबो। थैनानै थांबाय, जोब्बाय, गैला रायजोबो, बेयाव बिसारानो गैला। माने जाथाया मा जामारदों बेखौथ' बिजिरनोबो मोनाखिसै, दायनिगिरियाखौथ' बेखौनो होननानै बुंदोंमोन, आरो बियो जुदि नङामोनब्ला बे थैखानायबो नङामोन ना? नंगौखायसो बियो गावखौनो फोथैनानै लादों, आरो नङामोनब्ला बियो गावनि गार्लफ्रेन्डखौहाय एसेब्राब जुदि मोथो मोजां मोनदोंमोनब्ला, अब्ला बियो गावनि गार्लफ्रेन्ड थैनायावहाय बियो ओरैबायदि बिखा खामहाब गाबफैनोबो हागौमोन आरो सिन्थाबो जानो हागौमोन। नाथाय गावनो बुथारखादोंब्लालाय, बेखायसो दा गाव थैदों दा। बे समाव फै रायजोफोर, जोबनायाव नोंथांमोना खोनासंदो, लक्ष्मी हासदाया मा बाथ्रा बुंदों खोनासंदो। मैंने 27 तारीख अमाउंट को अटैकिंग गई ना ताना ये अपलोड दुकान रोल रहा मेरे जात में तो जा से मैंने पता है ना आले हो मैंने तो मैंने समय बाय मोइन का तो मैंने जात में चोक कोर्स से फिर कोई जो आला फिर आले हो गए लेगोस लोग एक में रोल का को तो ठीक है से मैंने बड़ा नौ तो फिर मैंने बड़ी की रोल मुझे मैंने बड़ी की रोल तो मैंने ना asal inteleta dan saat ini inggal juga tapi zaman pe itu se mane kana video do mane se nuka katha do aloi rorma ar ᱞᱟᱹᱠᱛᱤ ᱠᱤᱫᱟᱹᱧ ᱡᱚᱛᱚ ᱠᱚ ᱥᱮ ᱡᱚᱛᱚ ᱦᱚᱲ ᱜᱮ ᱢᱟᱱᱮ ᱤᱠᱟᱹᱠᱟᱹᱧ ᱯᱮ ᱡᱟᱛᱮ ᱱᱚᱝᱠᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱫᱚ ᱟᱞᱚᱧ ᱵᱮᱱᱟᱣ ᱵᱟᱲᱟᱭ ᱢᱟ ᱟᱨ ᱟᱞᱚᱧ ᱨᱚᱲᱟ ᱱᱚᱝᱠᱟ ᱫᱚ ᱡᱟ ᱠᱤᱪᱷᱩ ᱦᱩᱭᱱᱟ ᱪᱟ ᱦᱚᱸᱧ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱠᱮᱫᱟ ᱥᱮ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣᱟᱹᱧ ᱡᱮᱢᱚᱱ ᱵᱟᱹᱧ ᱵᱮᱱᱟᱣ ᱢᱟ ᱟᱨ ᱟᱯᱮ ᱴᱷᱮᱱ ᱠᱷᱚᱱ ᱤᱠᱟᱹᱧ ᱠᱷᱚᱡᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱟᱛᱮ ᱢᱚᱱ ᱵᱟᱹᱧ ᱵᱮᱱᱟᱣ ᱢᱟ ᱡᱚᱛᱚ ᱠᱚ
तो बेनो जाहैबाय लुकिराम हाजदा लुकिराम हाजदाया दाखालि मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन जेनाखि दाखालि जानानै थांनाय साइमन किस्कुखौ सोरबा देगाजों सुलांदोंमोन नालाय तो बेयाव बिनि गोसोआव साननाय दंमोन जों बर'फ्रानो खालामदों होननानैहाय तो बिनि गोसोआव मोनसे रागा जोंखांनाय फैदोंमोन बियो बुंदोंमोन भिडिअआवहाय जेनाखि जोंबो बर'फ्रा जुदि लाहुटियाव पिकनिक जाफैयोब्ला मोनाबिलि हर चाहे हरानो जा बिसोरखौ साफा साफा जों बुथारजोबगोन होननानै बुंदोंमोन बियो तो बियो दा बुजिबाय बुजिनानै बियो भिडिअ आगारनानैहाय हगारबाय जे जों बर'फोरनाव बियो निमाहा बिबाय जे आंना बेफोरबायदि बर'फोरखौहाय आं बेफोरबायदि साननानै आं बर'फोरखौ बिदि गाज्रि सिथारनो नागिरनाय मानायखौ आं बुंनाङामोन आं गोरोन्थि जाबाय आं गोरोन्थि बुंफ्लांबाय अननानै आंखौ निमाहा होदो होननानै बियो निमाहा बिदों तो लुकिराम हाजदा अडी मोचेम बुझ केदा तो आले जतो मेचो कुतरफ से खन इको के मियाले अडी मोचेम बुझ केदा थैंक यू आरो जोंबो एथ' माने सिरियास साननो नांला मा होनला बेफोरबायदिया जाखायो नालाय बियो निमाहा बिफिनबाय थ' अननानै बेखौ निमाहा होदो थांनाय समाव जोङो ससियेल मिडियायाव नुदोंमोन बिथाङा बर' हारिखौ लानानै गाज्रि बाथ्रा बुंनाय जोंथ' भाषाखौ बुजिया थेवबो आङो सासे जोंनि बर'निनो ट्रेन्सलेट खालामग्रानि हेफाजाबै आङो मिथिदोंमोन दे बियो जोबोद गाज्रियै जोंनि बर' हारिखौहाय बाथ्रा बुंनायमोन ना दा नैबे बाथ्राखौ लानानै बे दिनैनि समावहाय लक्ष्मी हाजदाया निमाहा बिबाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय नाथाय रायजो राजाफोर निमाहा बिखाबाय होननानै बिसोरनि जायगायावहाय थांग्लाबायनानैहाय बांद्राय गोदाव सोराव दा खालामज्लाबाय गरमै गरम माबा मोनसे जाथायफोर जायोब्ला बिनि दायनिगिरिया गावबागावनिनो जागोन आं बेखौ नोंथांमोननिसिम आङो बे बाथ्राखौहाय बुंहरनानै भिडिअखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि